खुलुमबाय आंनि YouTube चेनेलावहाय बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ नै दायो राजा बाबु आरो आइ जों साब्रैजों मन्दिराव थांनो ओंखारदों गिबियावनो जोङो एक्चुअली जों न'आव दंफैखायो नालाय थ' ओरैजाय ताम्रेश्वर देवालयाव थांगोन जों गिबियावनो बेनि उनावहाय हिरिम्बा बाथौ थानसालियावहाय थ' नोंथांमोननोबो देखायलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो दे एक्ट्रिसनि दखान नांगौबा नै बेहायनो स्ट'र बेखौ गानजा सक होनो आरोना देरबाय गोदो उन्दैसोमोन फिसासोमोन बाजारा आनैमोननाबो खुलिथ'वाखैनो बैनो बिसिना आदार मादै स्ट'र बे आनैमोननि आरो सफैबाय जोङो नै बेनो मा हा गाइखेर उल्ला जायो लादों होनबालाय गाइखेरखौ नै ओरैजाय बिबार बागान बानायबाय गोदो आं फैबा गैयामोन माने बिराद गोबाव जाबायना फैयो आङो बिराद गोजोन मोनो आरोना नै मन्दिराव फैयोब्ला शिब मन्दिर बियो बिराद गोजाम आरोना बे मन्दिरा नै गोदोनि अन्थाइफ्रा दङ दाबो नन्दि बाबा नैबे फुख्रि बेयाव बिराद फामे बिबार बारोमोन गैया दा माबेलाय नंगौदां आथिं सुना लादो মই দেৰি হ'ল মানে ভোট দিব আহিছিলোঁ সেই তাৰপিছত থাকি গৈছোঁ আৰু মিষ্টাৰ এই সৰু সুৰা বিজনেছ আৰু হয় মই পোষ্ট অফিচত ৰৌতা হয় সিফালে হৈছে মানে ঘৰ কাষতে बावखांबाय जोङो ओमफ्राय सिंनिखौ देखायबाय थायासै आरोना आङो गोसो गोथारै गोजोनै बावनो सानबाय नालाय ओंखायनो भिडिअ लाबाय थायासै आरो ओमफ्राय दा बावखांनायनि उनावहाय फैबाय शिवरात्रि फुजायावहाय बेहाय बिराद गिदिर फुजा जायो आरोना बयबो फैयो गोजान गोजाननि मानसिफ्राबो बेहाय फैयो आरोना थ' दिनै फैनानै मोजां मोनबाय दायो नेक्स्ट डेस्टिनेसन नेक्स्ट थानसालियाव थांसै आरो नायलांबाय थादो फैदो र' दायो जों सफैबाय नै हिरिम्बा बाथौ थानसालियावहाय नङा
Kalamar resto. kalamar resto. Eh. Naidों आं Tau basah bi. Bawa थादों deh Daufra. Basah bi sebenarnya. Naik enggak soka daun, sikun daun. बेखौ बिराद मोजां नुयो फट'फ्राव जि खेबदों मानसिफ्रा मा जादों ए अबाव जि किउट नुखायो जि बाम जायो ओमफ्राय मानसिफोरजों जि मोजां बारदों ओमफ्राय बियो नैया मा बिफांथाय बियो पुरा शान्ति मोनो नै फैयोबा दैया रानजोब्बाय नै बेहाय खासेवबो थायोमोन आरोना नाबो दङ मेल्ला खासेवबो लाइले देरनाया एसे बारा गिदिर जादों ले आबौमोननियाव आमाइगिसोमोननाव थांबा गारि दोनग्रायाबाबो समायोब्रा मोजां मोनो बिराद मोजां नुयो बकुल बिफांखौ काटिं खालामबाथ' आरो ओरै थुबसानो औ फेभरेट बिफां नामा नायनोसै after 4 years after 4 years नों नायहैगोन नामा जोंनाव after 4 years ने ओइ बे बिफांखौ मा होनोथाय हो लामानिया थैबायलै ओं माबा सारन्थाइ गावनानै थैदोंदां मोजां साया जिरायनो हामगौमोन नै बकुल फिथाइ बकुल फिथाइ बेनोथ' आंनो बिदि हाग्राखौसो नांगौ जिरायनो आराम जाथारगोन मोजां नुयो दा बेखौबो Rose. आथिं सुग्रोनोसै जोङो नै जबाया जि फिसा फिसा आलदालै बे जबाया मोजां नुदों आलदा कालाराबो आलदा आलदा नैबेहा आलदालाय मेनजों हाबनोसै ना
दायो बैहाय गोथारिया बावगासिनो दङ गिबियावनो आं खेबनानै लाग्रोनोसै सिजौआ बेहाय दङ ओमफ्राय नोंथांमोना बेकग्राउन्डआवहाय खोनागासिनो दङ जानांगौ माइकआव बुंनाय माबा माबि बेयो जाहैबाय गामि खाथियावहाय बैसागुनि प्रग्राम जागासिनो बिनिनो आरोना थ' नोंथांमोना बेकग्राउन्डनि मिउजिकखौ साउन्डखौ एसे इगनर खालामदो आरोना जि किउट आं बिराद बुरजा फिदोंमोन गोदो न'आवहाय ए माबासो फिदोंमोन आङो ओमफ्राय फिसाजों मोनसे माबा खालामो हाखर खुरो थिं दुमथेनायखौ ओरै खुरनानै ओइथिं खुरनानै ओंखारनानै बारियाव थाहैला जोब्बाय गाव गावबागाव ओमफ्राय सावथालफ्रा फैनानै सोरबा बुथारना लांबाय ओमफ्राय न' खाथिना लांबाय फिसाफोरखौ खनथुमना आं बे समाव क'क्राझारावसो थायोमोन ना दामथार सेसाया गलाबखौ जाबाय बिराद मोनामो खिन्थु हारसिया खियाबो मोनामोनदां पुरा ग्रीन मोनाबिलियाव जिरायफैनो मोजां जागोन आरो गोथैसिनिखौ नुदों गोदो फैनायाव जाबाय खुलुमखांबाय जोङो दायो न'आव थांनोसै बेनि उनावहाय जोङो ओंखारबोबाय मन्दिरनिफ्राय आरो भिडिअखौबो बांद्राय लाबाय थानाय जायाखिसै ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै लानो दाबावगार दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय